गभर्नमेन्टआ रायजोखौ बोरै थगायखो बबेयाव थगायखो बबे खामानियाव फेलार जाखो बेखौनो लानानै दिनै जोङो पाब्लिक एवारनेस प्रग्राम जों खालामनाय जाबाय। दा बे पाब्लिक एवारनेस प्रग्रामावनो बे नैबे साम' हाथाइ प्राइमारिनि सिङावनो थानानै आं मोनसे बिराद थिखादारफोरनि थाखाय दुखु गोनां खोथा आङो फोरमायनो नागिरदों। आंबो एसे सासे थिखादार हिसाबै आंबो दुखु मोनदों। माने बेयाव ओरैबायदि बुंदों बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों जायफोर थिखादारफ्रा गो एहेड अर्डार लानानै खामानि मावदोंमोन एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभ बिटिसि अथरिटिनिफ्राय एप्रुभ लानानै खामानि मावाखैमोन सेन्ड ग्रेभेल खालामबाय सिसि ब्लक होबाय बान्दो बानायबाय बिथांमोना बिटिसिनिफ्राय लानाय बाजेटनि सिङाव जुदि बाजेटआव गैयाब्ला बे बाजेट मावनायनि फैसाखौ 2026 आरो 27 फाइनान्सियेल इयारावसो मोनगोन होननानै बेयाव मोनसे अर्डार होनाय जादों। अब्ला दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गो एहेड होनाय अर्डार जिथु थिखादारफोरनो होबाय एजुकेटिभ इन्जिनियार सोरबा एसिस्टेन्ट एजुकेटिभ इन्जिनियारफोरा थिखादारफोरनो बे अर्डारखौ होबाय नाथाय बेयाव जेबो फान्ड गैया जेबो बेयाव फैसा मोना आरो मोनदोंब्लाबो बे फैसाखौ मोनगोनब्लाबो 2026 आरो 27 बोसोरनि बाजेटआवसो बे फैसाखौ मोनगोन होननानै लिरना होखाबाय। अब्ला दिनै थिखादारफोरनि अबस्थाया मा जागोन? दिनै थिखादारफ्रा ओरैनो बोसोरसे 1.5 बोसोर बारा नेनानै हालाय-हाफाय जासिगोन। दिनै मता फैसाखौ गुबुन बिटिसि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा जालांजोब्बाय कौटि लाख फैसा लुटिनानै लाना थांबाय। दिनै फैसा गैयै बाजेटआव गैयै खामानिफोरखौ होनानै थिखादारफोरखौ कन्ट्रेक्टरफोरखौ हालाय-हाफाय खालामजोब्बाय। बेयाव रोखा लिरनाय दंखायो बेयाव रोखा लिरनाय बायदि बेबायदि बुंनाय दंखायो जायफ्रा दा खामानि बाजेटआव गैयि अर्डार लानानै खामानि मावदों बिथांमोना फैसा मोनथ'नाय नङा आरो 2026-27 बाजेटआव 60%ल' अर्डार मोनगोन होननानै बेयाव स्पष्ट लिरनाय दंखायो। 1 कौटि बा 60%ल' बा 60 लाखनिल' अर्डार मोनगोन होननानैबो लिरनाय दंखायो। अब्ला दिनै बिटिसि सरकारा गोदान माबाफोरखौहाय थिखादारफोरखौहाय हालाय-हाफाय खालामबाय बिनि थाखाय जों दुखु मोनदों। बे बेबस्थाया दिनै मोजां जायाखै होननानै आं दिनै बिटिसि सरकारखौ बुंनो सानो। दिनै जोंहा खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय साम' हाथाइ प्राइमारियाव बेजों मोननै प्रग्राम जाबाय। जोंहा पाब्लिक एवारनेस प्रग्राम जोंहा पाब्लिकफोरखौ लानानै फैबाय थानाय इलेक्सनाव सोरनो भट होनांगौ मानो थाखाय होनांगौ